आङो बयनोबो फुंनि गाहाम हामलायनाय होबाय। दिनै आङो बेयो कमलाकान्त बसुमतारी बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ'आव आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनिफ्राय नोंथांमोननो रादाब फरायनानै खोनासंहोनो फैदों। गिबियावनो आं लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं आरो बिनि गिबि रादाबानो जाबाय बिटिसि खुंथाया 7थि बुहुमनां योगा सान फालिदों। मैया 21 जुन खालि सारा बुहुमाव योगा सान फालिदों आरो बे जाबाय 7थि खेब। बेवहाय बिटिसिनि सोरखाराबो लोब्बा लाफादों, बिथांमोनाबो बे सानखौ बिटिसिआव फालिदों। बिनि उननि रादाबा जाबाय बिटिआर गोरोबथानि उनाव खायसे एनडिएफबिआ हाग्रायाव थांफिननाया दुखुनांथाव, बुंदों एडिजिपि। जे आसामनि एडिजिपि हिरेन चन्द्र नाथआ बुंदों दि जे बिटिआर गोरोबथानि उनावबो खायसे एनडिएफबिफोरा हाग्रायाव थिउरियानि खामानि मावफिननो थांफिननाया दुखुनांथाव। बिनि उनाव फैबाय सोरखारि साख्रिआवलाफोरा बेथन लानो थाखाय मोब्लिबनि मासुल होनो रसिद गथायनांगोन। जे गोबां सोरखारि साख्रियाफोरा मोब्लिब गोहोखौ बाहायो, नाथाय मासुलखौ होरोङा। दा बिनि थाखाय जे आसामनि मोब्लिब गोहो बिफान बियो लस जागासिनो दं। बेनि थाखाय एबार आसाम सोरखारा मोनसे खायदा खालामबाय जे साफ्रोमबो साख्रियानो दानफ्रामबोनि जे बिल सुख'नायनि मासुल सुख'नायनि रसिद, बे रसिदखौ जमा होनांगोन, अब्लासो बेथन मोनगोन। बेनि उनाव दङ चिरां जिल्लानि बिजनियाव सावस्रि बिफाना देहा फाहामसालिनि अनगायैबो गुबुन गुबुन थावनियाव कर'नानि भेक्सिन होदों। मोजां रादाब बियो। बेनि उनाव आसामावबो जौथिनि थोंजाय पेट्रलनि बेसेन, पेट्रल डिजेलनि बेसेना बांगासिनो दङ। दिनैसिम 28 खेब जाबाय। बे से खावसे दानाव 1.5 मासावनो पेट्रल डिजेलनि बेसेन बांनाया 28 खेब जाबाय। दा पेट्रल लिटाराव मैया 92 फैसा, डिजेलाव 27 फैसा बारायफिनबावबाय। बियो जोंनि थाखाय मोजां रादाब नङा। आसामनि मोन 7 जिल्लाया आबुं लकडाउन जानायनि लामायाव। नाथाय बिनि उनाव जोङो मोनदों जे मोन 9 जिल्लायाव आबुं लकडाउन जागोन जुदि फैगौ 9 साननि गेजेराव बे जिल्लाफोरा गावसोरनि जिल्लानि कर'नाजों गाग्लोबजानायनि अनजिमाखौ बाङाइ खालामनो हायाब्ला। बिनि उनाव रादाब दङ सा करियायाव साहा कापसेनि बेसेना 5,100 रां, थालिर सेरसेनि बेसेना 3,336 रां। ओरैबादि माने सानस'नो हायै बा सानथावि बेसेन बांदों नर्थ करियायाव, जाय देशनि सासनगिरिया जाबाय किम जं उन। दा बेवहाय बुंदों मा, साननैनिल' जाग्रा मुवा दंसै। होमबा साननैनिल' जाग्रा मुवा दंबा मानसिफ्रा मा जानानै थांगोन? ओजोंहाय चाइना आरो करियानि जि सिमना बेखौबो बन्द खालामनानै होदों। दा बेबादि जाथाया 1990 मायथाइयावबो जादोंमोन आरो बेहाय 30 लाख सुबुङा जिउ खोमानांदोंमोन। देग्लायबा मा जायो? बेनि उनाव फैबाय आखायाव AK-47 लानानै बिमा बिफाखौ गावथारग्रा थिउरियाफोरखौ संग्राय गुदुं खालामदों काबुलि आइजोआ। सासे काबुलि आइजो, बे काबुलि आइजोआ
गावसोरनि बिमा बिफाखौ उदखारिफोरा गावथारलांनायनि खिथेर हगारनानै सानै उदखारिखौ गावसोरनि न'आवनो थानाय AK-47 गंसेजों गावग्लुङो। बे सिख्लानि नामा कामरा गुल। बिनि उनाव दङ दिनैनि जि सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि सुजुथाय बेहाय दङ गावजों गाव फान्देरलायनायनि आसार आखुआ गोबांनिफ्राय गोबांसिन जालांदों मानसिनि गेजेराव आरो जोंनि आसामाव आरो भारतआव। बिनिफ्राय आरो मोनसे दंबावो सुजुथायावनो जिउ खुंनाया बोथोरजों लोगोसे सोलायखानांगौ। बेथ' नंगौ, नङाबा मानसिया थांनानै थानो हाया समजों सोलायफानो हायाब्ला। बिनि उनाव मोनसे रादाब दङ हिमा दासआ ट्रेकनि अनगायैबो इउरपआव लोगोफोरजों PUBG गेलेनानै आखा-फाखा दिन्थिदों। हिमा दासआथ' खारग्रासो, नाथाय बे खारग्रा मानसिबाबो खारग्रा आइजोबाबो अब्लाबो लोगोफोरजों गुबुन मोनसे खेला गेलेदों आरो बेहाय बियो रोंसारनाय खोन्थादा आखा-फाखा खोन्थादों PUBG गेलेनाय। बिनि उनाव 18थि एशियान गेम्सआव भारतनि आइजो हकी हानजाया जेनबाय, दुखुनांथाव बाथ्रा। बिनि उनाव दङ जोंनि आखायाव रादाब, बे जाबाय फावखुंग्रि सनाक्षी सिन्हाया गावनि अनसायगिरिफोरनो साबायखर हरदों। बिनिफ्राय जोङो गुबुन गांसे रादाब बिलाइयाव थांनोसै, बेबो इंखंनिनो, आरो बे जाबाय इंराजि रादाब बिलाइ बड'लेण्ड एक्सप्रेस। बे बड'लेण्ड एक्सप्रेसआव रादाबा दङ आसाम वाइफ स्लिट्स हाजबेन्ड्स थ्रट इन नलबारि जिल्लायाव सासे आइजोआ, सासे हिन्जावा गावनि फिसायखौ जौ लोंनानै उदखार खालामबाय थानायनि सिखा गोबौजों गोदोनायाव दाननानै फुथारो। बेनि उननिया जाबाय इट बुस्ट इमिउनिटि एनार्जी एंड पजिटिविटी। चिफ मिनिस्टार शर्मा अन इंटरनेशनल योगा डे। जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त शर्माया मैया 21 जुन इंटरनेशनल योगा डे खालि बुंदोंबा जे योगा खालामनाया मानसिनि इमिउनिटि गोहोखौ आरो गुबुन बोलो आरो पजिटिविटीखौ बांहोयो, बेखायनो जों योगा खालामनांगौ। बेनिफ्राय बुङो हेवी डाउनपोर कजेस वाटर लगिंग ट्रैफिक स्नेयार्स एक्रस गुवाहाटी सिटी। गुवाहाटी महानगराव एसे अखा हानायावनो गोबां अखा हादों आरो बे जाख्लैसे गोबां गिदिर अखा हानायावनो लामाफोरा दैजों लोमसाव जादों आरो बन्द जादों दै। बिनिफ्राय मोनसे रादाब त्रिपुरा लिन्चिं केस एक्स चिफ मिनिस्टार मानिक सरकार डिमान्ड्स हाई लेवल प्रब। त्रिपुरायाव मोनसे मानसि सिथारनाय खामानि गाज्रि जाथाय जादों। बेहाय त्रिपुरानि आगु बा बारग' चिफ मिनिस्टार गिबि मन्त्रि मानिक सरकारा बिनि हाई लेवल संदाननो दाबि खालामदों। दा निउ SOP नो रिलेक्सेशन फर गुवाहाटी। गोदान SOP गुवाहाटीयाव कर'ना साबफानाया बांदों बा खमायदोंब्लाबो आरो थैनायाबो खमायदोंब्लाबो अब्लाबो गुवाहाटीनि बेलायाव जेबो रिलेक्सेशन गैया, बे खोथाखौ बुंदों। बिनि उनाव दङ मोनसे रादाब The World Music Day 2021 The Ultimate Bollywood Playlist to Get You Grooving and Moving। Music Day 2021 बुंदों आरो बलिउडनि जि
फावखुंगुर फावखुंग्रिफोर बिसोरो जोबोद गोजोनथावै आरो जिउ गोनाङै बाहाय बाहागो लादों। जे बड'लेण्ड एक्सप्रेसआ बेखिनियानोसै। बिनि उनाव दङ जोंनि आखायाव आसामनि मोनसे गिबि सारिनि रादाब बिलाइ, बे जाबाय अग्रदूत। बे अग्रदूत रादाब बिलाइयाव गिबि रादाबानो जाबाय সংক্রমণ হ্রাস হলেও রাজ্যের করোনা পরিস্থিতি যথেষ্ট উদ্বেগজনক। 5 জেলার পরিস্থিতির ওপৰত সূক্ষ্ম দৃষ্টি। কামৰূপ মহানগৰ পূৰ্বৰ নিষেধাজ্ঞাই বাহাল থাকিল। মুকলি নহ'ল আন্তঃজিলা যাতায়াত। जे इन्टार डिस्ट्रिक्ट जि थांलाय फैलाय बेखौ आगोलनिफ्रायनो बन्द खालामदों। गोदान एसअपि जादोंबाबो बियो जे थांलाय फैलाय हाबलायनो ओंखारनाय बेयो बन्द जानानैनो थागोन। आरो बुंदों मा जे गुवाहाटी महानगराव आगोलनि जि नेम, जे आगोलनि आयेन बेनो बाहाल थागोन। बेहाय खुनु बेमारा खमायदोंब्लाबो, गाग्लोबनाया खमायदोंब्लाबो नाथाय जेबो लोरबांथि होनाय जानाय नङा। बिनि उनाव फैदो कभिडर बाबे द्वितीयबारर बाबे बातिल हल अमरनाथ तीर्थयात्रा। अमरनाथ होननाय मोनसे तीर्थ दङ जम्मुआव। बेहाय बोसोरफ्रोमबो मानसिफोरा तीर्थयात्रीफोरा थाङो। जौं बोसोर कभिडनि थाखाय बन्द जादोंमोन। देग्लायबो कभिडनि थाखाय बे अमरनाथ तीर्थआव दावबायारिफोरखौ थांनो होनाय जानाय नंला बेखौ बुंदों। बिनि उनाव फैदों বিৰোধী থকা বাবেহে সমালোচনা কৰিছিল বিজেপি ৰূপজ্যোতি কৰ্মী। ৰূপজ্যোতি কৰ্মীয়া মৰিয়নীनि MLA मोन आरो बियो गावनि कंग्रेस दोलोखौ गारनानै बिजेपियाव हाबबाय। मैया हिमन्त बिश्व शर्मा बेहाय नुजाथिदोंमोन आरो बियो कुर्मिया बिजेपियाव हाबनानै नैबे खोथाखौ बुंदों, बिरोधी থকা बाबेহে समालोचना কৰিছিল बिजेपि। औ, आगोलाव बियो खनथाम देरहाबाय, खनब्रै देरहाबाय, खनथाम देरहाबाय आरो बे खनथामबो MLA कंग्रेसनि MLA जानानै थानाय समाव आरो जरखायै थांनाय खेबनि जि दान बेहाय बियो बिजेपिखौ जोबोर सोंखारिदोंमोन आरो बेखौ बुंदों बियो बिरोधी हान्जायाव, हेंथा हान्जायाव, बेरेखा हान्जायाव थानायखायसो सोंखारिदोंमोन। बिनि उनाव फैदो राजनाथ सिंहर भ्रमणक लै बितर्क अरुणाचলত। राजनाथ सिंहआ दाखालि माखासे लामा बेखेवनो फैदोंमोन आरो बेखौ लानानै अरुणाचलाव एसे गोसो गोजोनि एबा दावराव दावसि जादों। मानोना बेहाय चीनर प्रतिबाद आशंकात मसिदिया हल राज्योर नाम। चीना प्रतिबाद खालामनो हागौ होननानै अरुणाचलावनो बे लामाफोरा जे अरुणाचल राज्योनि नामखौ बे हाबाफारियाव दोननाय जायाखै, रायखांनाय जायाखै। पराभय उठिल स्वयं बिजेपि सभापति सांसद। जे अरुणाचलनि जे बिजेपिनि सभापति आरो सांसद MP बिसोरबो बिनि बेरेखा खालामदों। मानो नामखौ होदिया बे। प्रतिरक्षा मंत्री BR और भूमिका तीव्र प्रतिबाद संशोधनीर दाबी। प्रतिरक्षा बिफाननि मंत्री डिफेन्स मिनिस्टार आरो BROनि जि बिनि भूमिका बेहाय अरुणाचलीफ्रा गोजोनाखै। बेखौ एसे सोदांनो थाखाय दाबि खालामदों। बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय धर्कितार परा धन आदाय आरक्षीर आदालतखौ बिफते परिचालना। बिलासपारानि जाथाय बियो। जायफोर जिनाहारि खालामदों बे जिनाहारि खालामग्रा साथामखौ हमाखै, नाथाय जिनाहारि खालामजानाय आइजोनिफ्रायसो थाखा सेख'दों पुलिसा। बे दा जोबोद दावराव जादों बिलासिपारा, गौरीपुर आरो धुबुरीयाव।
बेनिफ्राय मोनसे गाज्रि रादाब बे जाबाय 2 चिकित्सक भातृ गृहरपरा लुटि निছিল বিলাসী বাহন ধন হন ডাকাইতিफ्रा सरकारि विद्यालयर शिक्षक सह 5 दुर्धर्ष डकायत ग्रेप्तार पिस्तल धन जब्द दाखालि जे माबा जानाय मुकालमुवायाव मोनसे हस्पिटालनि डाक्टारनि नखरा हाबनानै सना रुपा थाखा फैसा लुथिनानै लांनाय गारि लांनाय बे जाथायाव लाजिथावनो गंसे सरकारि फरायसालिनि मास्टारबो दंफायो दा बे मास्टारखौबो आरो गुबुन साबा डाकायतखौ हमनो मोनदों गुवाहाटीयावबो हमदों मुकालमुवायाव हमदों आरो बिसोरजों पिस्तलबो मोनफादों बेनि उनाव दङ जोंनि आखायाव मोनसे रादाब बे जाबाय सेंट्रल बैंक ओभारसीज बैंक हब व्यक्तिगत अंक बिक्रिर प्रस्ताव गृहीत दा बीजेपी सरकारा मिरुनि बीजेपी सरकारा भारतनि गोबां बेंकखौ प्राइभेटफोरनो हगारनो बा प्राइभेटाइज खालामनो आथिं दैखांदों जेखौ इंदिरा गान्धीया नेशनेलाइज खालामदोंमोन बे बेंकफोरखौनो बीजेपी सरकारा मोदीनि सरकारा आरो व्यक्तिगतआव लांफिननो प्राइभेटआव लांफिननो आगान सुरदों दा मैखोमै फैदों नैबेहाय थाबैनो सेंट्रल बैंक होननाय गंसे दङ आरो ओभारसीज बैंक बे गंनैखौ लांग्रोथारसिगोन बिसिनि जे शेयार बे शेयारखौ फाननो लाबायानो माने बे फाननायनि जि थांखि बे थांखियाव गनायथि होबाय बेनि उनाव दङ एजाद दरिद्र हिन्दु धर्मान्तकरण अभियोगत लखनऊ 2 मौलवी ग्रेप्तार बे मुस्लिम मौलवी सानैया दिल्ली आरो लखनऊ बे ओनसोलाव गोबां गोरिब हिन्दु आइजो आरो उन्दै खुदियाफोरखौ जायफोरा लाइ लथर जेबो गैया सहाय संग्रा गैया बिसोरखौ माबा माबि फिस्लायनानै मुस्लिम धोरोमाव इस्लाम धोरोमाव धोरोम सोलायहोदों बिनि जि गाज्रि खामानि बिसोरनि धोरोम हेंथा बिनि थाखाय मोनसे आफादा बिसोर सानैनि बेरेखायै एजाहार होदों आरो बिसोरखौ हमनोबो मोनबाय बारामुलात संघर्षत लश्करर शीर्ष नेता सह निहत 3 जन काश्मीरनि बारामुलायाव सान्थ्रिफोरजों मिलिटारिफोरजों आरो लश्करनि गेजेराव गावलायलायनाय जादों आरो बेहाय 3 लश्करनि थिउरियाफोरा जिउ गारनांदों बिनि उनाव दङ जोंनि आखायाव रादाब सन्नायर सिरियाखानार सिंहर हरिरत कोरोना डेल्टा प्रजाति गिलुबालु मोनसे रादाब जे सन्नायनि जि सिरियाखाना बे सिरियाखाना थानाय सिंहनि मोदोमाव कोरोना भाइरासनि फोरमान मोनदों बेनिफ्राय मोनसे गोमोथाव रादाब मकरार भौतिक जाले थाखिसे अस्ट्रेलिया विस्तीर्ण ग्रामांचल मोनसे ओनसोलाव गामि टाउन लामा एफोरखौ माख्राया सब गावसोरनि जे बेजेजों सोंजोबदों मुस्रि सोंनाय बादिसो नुयो सावगारियाव ओरैबादि मा जादोंमोनथाय दा होनदों मा साननैसो सिगां बहाय दैबाना जानानै थांदोंमोन दैबानानि उनावनो बिदि हालोद जादों दंफां लाइफां न' बां सब माख्रा जे खोंजोबनाय आरो बिनि उनाव फैदों आल्फा बीटा डेल्टा गामार पासत एबार लेम्बडा डेल्टानि उनावबो आरो मोनसे बाव कोरोना भाइरासनि जाथो बे जाबाय लेम्बडा बेबो गिख्रंथाव डेल्टाया दा इन्डियायाव सोलिदों आरो लेम्बडाया हाबफैनो लादों
भयंकर खरांगे मातियानिबो आन एक अतिमारी बिराद खरां जागोन मानि अबाव जागोन मानि जागोन बेफोरो इसेबां रोखा नङा नाथाय बुहुमाव जागोन आरो बे जोबोद खराङा रांख्रावनाया सारा बुहुमावनो आरो गुबुन मोनसे मारखे बेराम लाबोनो हागौ बेखौ बुंदों। दा अग्रदूत रादाब बिलाइनिफ्राय रादाबा बेखिनियानो। बिनि उनाव जों थांदिनि गांसे रादाब बिलाइ बे जाबाय आमारखम बे आमारखमावबो बै जे अग्रदूतआव होनाय रादाब बिलाइ इंखंआव होनाय रादाब बिलाइ बेफोरनो दंसै। दा थेवबो माखासेखौ जों फरायलांनांगोन। जेरै सेवा शिक्षा संसदर निर्देश सेवा आरो काउन्सिला स्कुलफोरनो बिथोन होदों। स्कुले দিব লাগিব ছাত্ৰ ছাত্ৰীৰ তথ্য स्कुलफोरा होनांगोन फरायसा फरायसुलिफोरनि खारि तथ्य नङाबा गोबां स्कुला फरायसा नङिनोबो बा स्कुल गारनाय मानसिनोबो फरायसानोबो मा होगोन मार्क्स होगोन आरो मेट्रिक पास खालामनानै हरनायनि सुबिदा लागोन। बेखौ गिनानै दिनै सेवा आरो काउन्सिला एसएस काउन्सिला बे राहा लामाखौ लादों जाहाथे रावबो थगायनो हाया। बेनिफ्राय मोनसे मोजां रादाब 22 दिनते दाम कमिल कागज कलर बै जे आसामनि गंनै कागज कल काछारनि आरो नगावनि जागिरदनि आरो बे पेपार मिल गंनैखौ कम्पानिया निलामाव होनो थाखाय नटिस होदोंमोनब्लाबो रावबो निलाम लाग्रा ओंखारबोआखै। दा जोबोद दाम खालामदोंमोन नाथाय दिनै फैनानै नुबाय जे 22 दिननि उनाव 22 साननि उनाव बे पेपार इन्डास्ट्रि गंनैनि बेसेना खमायदों। बेसेबां खमायदों 1139 कोटी टकार परा 969 कोटी नामिल निलाम मूल्य। सोरबा जुदि निलामाव लानो थाङोब्ला आगोलावमोन 1139 कोटी रां दा बियो 22 साननि उनाव खमायबोबाय 969 कोटीयाव फायबोबाय। ते मोनसे रादाब मूल अभियुक्तर पत्नीरे प्रेम तदन्तकारीर सीबीआईर गसर এই যে माबा माबि केस जायो एनिफ्राय सोरखारा कमिटि दानानै होयो नङाबा सीबीआई सीआईडी बायदिखौ हरो तदन्त खालामनो। बेहाय मोनसे जाथाय जादों मा जे तदन्त खालामनो फैनाय अफिसार सासेया बै जि दायनिगिरि हौवा बिनि हिनजावजों गोसोथोलायनाय जायो आरो माब्रैहाय बारग'होनो हायो बेखौ नाजादों आरो बे गाज्रि खोथा बियो दायनिगिरिया बारग'गोन बे बिनि उनाव जों आरो दस्रा रादाब बिलाइयाव थांदिनि अब्लाबो मोनसे रादाब बिनिफ्राय लाबावदिनि मराझारत पितृहीना किशोरी भय भाबुकिरे भूमि बेदखलर सेस्ता बिमा बिफा गैयि बे सासे आइजोखौ मराझार होननाय नगावनि मराझार होननायाव गाज्रि मानसिफ्रा सिगि सग बिनि हाखौ सेनो नाजादों। बे बेनिफ्राय मोनसे रादाब मा शर्मिला ठाकुर बैजयन्तीमाला प्रशिक्षण दिया नृत्य गुरु अखमर लक्षण सिन्हा हज्जा हायि मा गोजोनथाव बाथ्रा आसामनि सासे करियोग्राफार नृत्य गुरु लक्षण सिन्हा होननाया हिंदी फिल्मनि एक्ट्रेस शर्मिला ठाकुर आरो बैजयन्तीमालाखौ मोसानो फोरोंदोंमोन। दा बिथाङा लोमजानानै दङ बिसिनायाव गोग्लैनानै दङ जे दुखुनांथाव आरो फारसेथिं जोंहा गोग्गानाय जे आसामनि सासे मानसिया एसेबां नामी दामी एक्ट्रेसखौ हिंदी फिल्मनि एक्ट्रेसखौ मोसानो फोरोंनो मोनदोंमोन।
बिनि उनाव जों फैदोनि नियमिया बार्ता होननाय गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बेहाय दङ जे लक्ष्य कोविड विरोधी जुजत राज्य सरकार बृहत सफलता कोविड बेरेखा जी जुजिनाय बेहाय जोंनि सरकारनि आसाम सरकारनि जाफुंसारनाय लक्ष्य अतिक्रमी एदिनते 3.39 लाख भेक्सिन 1 लाख नङा सानसेयावनो 3 लाख आरो 39 रोजाखौ भेक्सिन होनो हादों बेसेबां होदों बेनिफ्राय मोनसे मा बरबि ड्राग्सर बिरुद्धे कार्बि आंलंआव अखम आरक्षीर बृहत अभियान दिलायत 12 कोटी टकार सिंथेटिक ड्राग्स जब्द ड्राग्स आरो ड्राग्स कार्बि आंलंआव ड्राग्स हमदों जे 12 कोटी रां बेसेननि सिंथेटिक ड्राग्स এই যে माबा सिंथेटिक प्लास्टिकनि माइरं प्लास्टिकनि दालि ओंखारदों जे बेबादि ड्रागाबो सिंथेटिकनिसो 2 तामिल महिला हह ग्रेप्टार 3 हमजानायफोरा तामिल आइजो सानै तामिल आइजो आरो सानै तामिल आइजो आरो गुबुन सासे बिनि उनाव मन्त्री रंजित दाखर सरकारि बागभवन बैठक सिद्धार्थ भट्टाचार्य अतुल बरा और पद्मा हाजरिकार माबा माबि खोथा लानानै बीजेपीनि जे आफादगिरि राज्य कमिटिनि रंजित दासनि न'आव सिद्धार्थ भट्टाचार्य अतुल बरा और पद्मा हाजरिका मोना माबा माबि सावरायखुमादों बे बिनिफ्राय जोंनि आखायाव मोनसे रादाब दङ सामुगुरित कांग्रेस बीजेपी समर्थकर मारपिट माबा टेन्डार दाखिल खालामनाय बेहाय कांग्रेस आरो बीजेपी समर्थकनि गेजेराव सापर्टारनि गेजेराव बुलाय सोलाय जादों बेखिनियानो नियमिया बार्तानिफ्राय बिनिफ्राय जों दा फैदिनि अखमिया प्रतिदिन बे अखमिया प्रतिदिनाव दङ आंतर्जातिक योग दिवस उपलक्षे प्रधानमंत्री भाषण मुलुगनां जी योगा डे इंटरनेशनल योगा डे बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि गाहाय मंत्री नरेंद्र मोदीआ लेक्चार होदोंमोन आरो बे लेक्चाराव बिथाङा बुंदों करोना महामारीर समायाव योग হৈছে आखार रश्मि करोना मारखि बेराम जानाय समाव एसे आसानि माने पहर नुनाया जाबाय योग जों जुदि योगा खालामोब्ला अब्ला जोङो करोनानिफ्रायबो बारग'नो हायो आरो गुबुन बेरामनिफ्रायबो बारग'नो हागोन बे खोथाखौ बुंदों आरो बे सैथोबो योगा खालामबा बिदि बेमारनिफ्रायबो रैखा मोननो हायो मोनसे बुंबावदों योगे मानुहक सुस्थ सिद्धांत लोवात सक्षमता प्रदान करे बिनि उनाव दङ पावार उद्योगर शक्तिशाली मोर्चा गठনৰ कुचकावाज सारथी रूपत किंगमेकार प्रशांत किशोरखौ सोर मिथिया ममता बेनार्जीखौबो देरहादों उत्तर प्रदेशआवबो योगी आदित्यनाथखौ देरहाहोदों आरो माबाखौबो तामिलनाडुआव स्टालिनखौबो देरहाहोदों बियो किंगमेकार प्रशांत किशोरा देग्लाय प्रशांत किशोरा ममता बेनार्जीखौबो देरहाबाय बे प्रशांत किशोरखौनो लानानै शरद पावारा मोनसे गोख्रों बेरेखा मोर्चा दानायनि कुचकावाज खालामदों लक्ष्य 2024 लोकसभा थांखिया जाबाय लक्ष्यआ जाबाय 2024 मायथाइनि लोकसभानि बिसायख'थि नतुन दिल्लीत আজি 15 राजनैतिक दलर बैठक मोनसे मोननैल' नङा गासै मोन 15 बेरेखा हान्जानि राजनैतिक दलनि मोनसे मेल जगन
गोदान दिल्लीयाव बे बिनि उनाव फैदो अखम अरुणाचल हिमांत काट माफिया दौरेटम बे दंफां दानग्रा माफियाफोरखौ आरो मा होनबावनो बुंदों मा इहा तिनिसुकिया आरो तरानि बनान्चल बृहत बृहत हलंगस काति अबादे सालां बे दंफां माफियाफ्रा बिराद बिराद हलं दंफां दानफायनानै साप्लाय खालामगासिनो दङ आरो अरनबारिखौ जोबस्रांनायनि जि बोलो बेखौ बोलो होगासिनो दं बिनिफ्राय आंतरराष्ट्रीय योग दिवस देखत कोरोना प्रतिरोधर अभिलेख इतिमধ্যে ৭৫,৪৩,৯২৬ गराखि प्रतिषेधक प्रदान बुहुमाव माबायाव इन्डियायाव जोंनि भारतआव सानसेयावनो 75,43,926 सानो भेक्सिन होदों कभिडनि भेक्सिनखौ मोजां बाथ्रा प्रतिदिननिफ्राय आरो दंबावोमोन नाथाय जोंहा समनि आंखाल एखायनो बेखौ दोनथ'बाय दा फैबाय बांला पेपार गांसे बे जाबाय जुग संख बे जुग संखआ जाबाय बे खोला आसामनिफ्राय ओंखारनाय बेहाय दङ त्रिशूल हाते बिजेपिते रूपज्योति नामसेन सभ्यता रक्षार युद्ध मा होननो रूपज्योतिया बिजेपियाव हाबनानै मा आखायाव त्रिशूल दैनानै लादों बेलायनो सभ्यता रैखा खालामगोन खोन्था रोंलिया मा खालामगोन दे बिनि उनाव दङ मोनसे रादाब माबानिफ्राय बे हाईकोर्टे हलफनामा सरकारेर बे ओभारडिउ ग्राहकদের बोनास देबे सरकार बे रोखोमनि रादाब दङ जोङो दा जुग संखबो दोननोसै बिनि उनाव फैगोन जोंनि रादाब बिलाइ मोनसे आसामनि बे जाबाय अखमिया खबर बेहायबो आगोलाव फरायबोनाय गुबुन पेपाराव थानाय रादाबफोरानो दङ अब्लाबो नैबेफोराबो रादाबखौ फरायनोसै जे गेरुका मुखत गेरुआ होये रूपज्योतिर बसन हिन्दु हिसाबै মই গর্বিত दुथां मारिनानै बुङो गेरुका मुगाव हिमन्त बिश्व शर्मानि सिगाङाव बिजेपियाव हाबखांनानै बे बुङो आङो हिन्दु हिसाबै गोग्गा बा दुगा बे ओमफ्राय मोनसे मोजां रादाब एदिনত 1.67% हे पजिटिभ मृत्यु 35 जনৰ आसामनि रादाब बियो सानसेयाव 1.64% बा जौखोन्दोल' पजिटिभ मोनदों आरो थैदों 35 राज्यत 2% तलলৈ नामिल कोविड संक्रमण दा आसाम राज्योआव 2 जौखोन्दोनिबो गाहायाव फैबाय कोविडजों गाग्लोबजानायनि अनजिमाया बेनिफ्राय नैबे मोनसे रादाब ज्येष्ठ बन बिखाया मुकुल तामुलिक तदन्तर दायित्व उच्च पर्यायर तदन्तर दाबी मोनसे तदन्त मानि बियो जे এই जाहारबारियाव अरनबारि सिङाव थांनानै ना हमनाय जे नाखौ सिखाव फलानफोरा हमो आरो बिसोरनो हमनो थिनो फरेस्टनि बा हाग्रा बिफाननि मावथिफोरानो जे बन कर्मीर निर्देशते पवितरात सरां मत्स्य शिकार बेनिफ्राय बे खोथाया जादों मा जुदि बिदिनो हाग्रा बिफाननि मावथिनि हेफाजाबजों मै गावनो मोनोब्ला दंफां दाननो मोनोब्ला ना सारनो मोनोब्ला ना हमनो मोनोब्ला ते अरनबारिया बहा थाबावनो बिनि दंफां आरिया बहा थानो नाफोरा बहा थानो जिबिफोरा बहा थानो बेखौ होनदों आरो सब जोबस्रांगोन मोनसे जाबाय गाज्रि जोंनि थाखाय गाज्रियानो होननांगोन दिल्ली 3 दिन बाहर पातियो नाड्डा अमित शाह मोदीर हाइखात पवानाय सनवाले जोंनि आगोलनि जे गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवाल
बियो दिल्लीयाव थांदोंमोन नाड्डा मोनखौ लोगो हमनो प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनो नाथाय सानथाम थाबाय अब्लाबो नाड्डा अमित शाह आरो नरेन्द्र मोदीखौ लोगो हमनो हायाखै लोगो मोनाखै बेनिफ्राय मोनसेया जाबाय 3 माहर भितराव मुकलि हब लखिमपुर मेडिकेल कलेज बेनि गुबुन मोनसे रादाब मेडिकेल कलेजा आसामनि गोबां जायगायाव दा लुजागासिनो दङ क'क्राझारावबो लुजागासिनो दङ दा लखिमपुरना दानथामनि गेजेरावनो बेखेवजासिगोन इदि होनना बुंदों ओमफ्राय मोनसे रादाब बारिखा निपक प्रणालीबद्ध भावे पानी एरिबोलै निर्देश दैज्लाङाव निपकखौ जेरैमेरै दै हगारनो मोनला नोंसोरो इदि होननानै बुंदों जे मोनसे सिमना आरो समय मथ'सो हगारनो हागोन आरो बेबो मानसिफोरनो खोन्थानानैसो बे खोथाखौ बुंदों बेनि उनाव जोंनि आखायाव दङ रादाब जे इकुवेडर भेनेजुएलार खेल ड्र कलम्बिया खरुआले पेरुआ कलम्बिया होननायखौ फेजेनदों कलम्बिया देशनि दोलोखौ आरो इकुवेडर भेनेजुएलानि गेजेराव जानाय जि खेला बे खेलाया ड्र जादों हिमा दास पाटियालायाव मा गेलेनानै सनानि मेडेल मोननो हादों बे एसेखिनियानो बेनि उनाव फैदों सेन्टिनेल रादाब बिलाइ बे रादाब बिलाइयावबो आगोलनि रादाबफोरानो दङ जेरै योगा रिमेन्स रे अफ होप एमिड कोविड क्राइसिस जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बिदि बुंदों आसानि सोरां बा साननि रोदा नुनो मोनो इदि होननानै बेनिफ्राय बाहाय बिदि रादाब फरायथाव आरो गैलिया बेखायनो जों बेखौबो दोनबाय सेन्टिनेलखौबो बिनि उनाव दङ जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक अखम दैनिक अखमाव दङ रादाबा मिशन 2024 मोदी ग्रुदिबोलै प्रशांत किशोर रर सहयोगत तत्पर पावार दहाय मोनसे रादाब फरायखांबाय जोङो जे शरद पावारा मा खालामदों मोन 15 जे राजखान्थि हान्जाखौ लानानै दिनै गोदान दिल्लीयाव सावरायगोन फैगौ जे 2024 मायथाइनि पार्लियामेन्टारि इलेक्शन एमपि इलेक्शन बा भारतनि इलेक्शन बिसायख'थि बेहाय बीजेपीखौ फेजेननानै बोरैहाय गुबुन दोलोआ सोरखार दानो हायो प्रशांत किशोरानो मददनिगिरि बा बिनिफ्रायनो मदद मोनगोन होननानै शरद पावारा बुंदों ते बिनि उनाव दङ रादाब त्रुटिपूर्ण शक्ति क्रय चुक्ति आन्तगाथनि दुर्बल अभियन्ता खन्था अभियन्ता माने इन्जिनियारफोरनि जि आफाद बे आफादा मोनसे खोथा बुंदों आरो जे माबा बायनाय मोब्लिब गोहो बायनाय जोङो आसामाव गुबुननिफ्रायबो बायनांगौ दा बे बायनायाव जि सुक्तिफोर जायो बे सुक्तिफोराव रादायफोराव गोरोन्थि थायो आरो जोंनि जि इनफ्रास्ट्राक्चार बेबो लोरबां ते एपिडिसिएलत अनादाय बसरी 449.91 कौटि टका बोसोराव एसेबांखिनि अनादाय जायो दा बे मानि थाखाय जोंनि पलिसि मेकिंनि गोरोन्थिनि थाखाय जादों होननानै बुंदों इन्जिनियारफोरा बेनिफ्राय मोनसे रादाबा मा कभिड परिस्थितिनि जटिलता कभिड गाग्लोबनायनि थाखायनो एबार 2021 मायथाइयाव जेनेरेल सेन्सास जानांगौमोन पपुलेशन सेन्सास जानांगौमोन जोंनि भारतआव नाथाय बे कभिड परिस्थितिनि थाखाय कभिड हालोदनि थाखाय बे सेन्सासखौ 2022 मायथाइयावसो फायसैलांनांबाय इदि होननानै बुंदों माने फायसैथाराखै दाबो फायसैलांनो हागौ बिदि होननानै बुंदों आरो बिनि उनाव मोनसे रादाब दङ
ते अजन्ता नेउगा बुंदों गवालपारायाव जिल्लार उन्नयन राज्यर हमेशा गुरुत्व दिया होबो जिल्लाफोरनि जौगानाय आरो रायजोनि जेंनाफोरखौ नारसिनथाय होनाय जागोन बेनि उनाव दङ मोनसे रादाब जे हिमा एटियाव योग्यता अर्जनर अपेक्षा अस्ट्रेलियान जे अलिम्पिक खेला टकिअ अस्ट्रेलियान बियो जापाननि टकिअआव जे अलिम्पिक जानो गोनां बे अलिम्पिक खेलायाव गेलेनो जे फिटनेस बे फिटनेसखौ मोननो थाखाय हिमाया नेगासिनो दङ गेलेनो मोनगोन ना मोना बे आरो मोनसे बेंगालुरु एफसि आरो 2 बोसोरारि शक्तिबुद्ध सुनील छेत्री जोंनि भारतनि सासे मोजां फुटबल गेलेगिरि बे सुनील छेत्री बिथाङा बेंगालुरु दोलोआव गेलेयो IPL आव माबा ISL आव बे ISL नि गेलेगिरि सुनील छेत्रीया बेंगालुरु दोलोआव आरो बोसोरनि थाबावगोन होननानै सुक्ति खादों बेनि उनाव मोनसे खेलानिनो खबर इकुवेडर भेनेजुएलार खेल 2-2 गल ड्र बेखौ दहाय फरायखांबाय कलम्बियार बिरुद्धे पेरुर जयलाभ बेखौबो फरायखांबाय इनिफ्राय मोनसे मा विश्व टेस्ट चेम्पियनशिपर फाइनल चतुर्थ दिनर खेल बरखुनर বাবে परित्यक्त जी विश्व टेस्ट चेम्पियनशिप इंटरनेशनल टेस्ट चेम्पियनशिप बिनि खेलाया 4थि सानखालि अखानि थाखाय बन्द जानांदों बेखौ बुंदों बिनि उनाव दङ मोनसे रादाब मृत्यु बार्षिकी डॉक्टर शीला बरठकरक स्मरण बे ते दिनैनि जि आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइनि रादाब फरायनाय हेडलाइनल' फरायनाय जायो बिनि फरायनायखौ आं एसेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोनखौ जोबनायाव आंनि गोजोननाय आरो खुलुमनाय बावबाय।